आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेरामिफोरनो 25 रोजानि राङारि चेक राननाय हाबाफारि खुंफुंदों 14 नं चिरांदुवार सान्तिपुर मण्डल बेजिपिया। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि सुबुंफोरनो 14 नं चिरांदुवार बेजिपि दोलोआबो दिनैनि दिनाव सा 20 सुबुंफोरनो 25 रोजानि राङारि चेक अनसुंथाइ राननाय हाबाफारि मावफुंलाङो। लोगोसे 25 रोजानि चेक मुलाम्फागिरिफोरनि गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जायो। चेक राननाय हाबाफारियाव जिल्ला एसटि मोर्चा बिजेपिनि रां दोनथुमगिरि प्रबिन नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिना लानिफै। गिबियाव गोदान बोसोर आरो दमासिनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय। जोंनि 14 नं चिरांदुवारावहाय बिजेपिनि प्रतिनिधि एबा इएम एमसिएलए एमएलए गैयाब्लाबो भारतीय जनता पार्टी हिसाबै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवहाय दिनैहाय गोरिब मानसिफोरनि थाखाय आरो बेमाराव गोग्लैसोनाय मानसिफोरनि थाखायहाय 25 रोजानि चेक राननानै होनो हाबाय। जों बेखौहाय खालामनानै होनो हानायनि थाखायहाय जोङो इनायनो गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जोङो बेखौनो फोरमायदों जे बेबायदिनो जोङो फैगौ समफ्रावहाय बेमाराव गोग्लैसोनाय बा हावरियाफोरखौहाय मदद होनो थाखायहाय आरो गाहाम खामानि मावलांनो थाखायहाय जों गावखौहाय बावसोमगोन। जों बेखौहाय रायजो राजाफोरनिसिम फोरमायथिनाय थाबाय आरो जोङो फैगौ दिनफ्रावहाय बेनिफ्राय बांसिन आरो साबसिन होलांनो थाखायबो जोङो गोजौ लेभेलाव रायज्लायगासिनो दङ आरो निस्सय जों बेखौबो मावनो हागोन होननानैहाय जोङो मिजिंथिदों आरो जों बेखौहाय रावखौबो फारागथि एबा दोलोखौ फारागथि लाखियाजासे बयबो दोलोनि थाखायहाय जोङो बेखौहाय मावलांगोन। जों बेखौहाय फोरमायथिनाय थाबाय। दिनैहाय 20 जननोहाय होनाय जाबाय। बेनिफ्राय माखासे सफैबावनांगौ दङ। बेखौहाय जोङो फारि फारियैहाय होलांबाय थागोन। माबायदि सुबुंफोरनो होनाय जादों? बेखौहाय जायफ्रा बेमाराव गोग्लैदों, जायफ्रा जोंखौहाय लोगो लानानैहाय आर'ज बिलाइ गथायदोंमोन, जों बे आर'ज बिलाइखौहाय जोंनि मण्डल थरफनिफ्राय जोङो गोजौ लेभेलसिम दैथायहरदों। ओमफ्राय बेबायदिनो जोंनोहाय बे आर'जनि फिननायखौहाय बेबायदि चेक गथायनायजोंहाय जोंखौहाय मदद होदों। बे ओनसोलावहाय थांनाय समावहाय बिपिएफआ सरकार सालायदोंमोन। बे हिसाबै बिथांमोनहा बे हाबाफारिफोर बा बेमारिफोरनो मदद होनाय हाबाफारिफोरखौ लादोंना लायाखैमोन? नोंथांनि नोजोराव नुदोंना नुवाखै? बे बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों, खामानि मावनाया बयहाबो समान नङा। सोरनिबा जिबनावहाय समाजनि थाखाय खामानि मावनाया सोरनिबा थाखायहाय गेदेर आरो सोरबाया एसे सानना बा सोरबाया समाजनि थाखायखौनो साननाय गैया। माने आवगोलनि बिपिएफनि सरकारखौ गोसोखाङोब्ला जों बेवहाय एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांखौ जोङो गोसोखांनांगौ गोनां जायो। दा आङो बिथांखौ जेबो मावाखै होननानै बुङोब्ला आङो गावखौनो गाव दुर्भाग्यजनक होननानै आं साननानै लायो। मानोना बिथाङा गावनि हानाय परिमाननि जखायैहाय बियो जथेस्थ रोखोमनि खामानि मावनानै गालांदों। आं बेखौहाय बिथांखौ धन्यबाद होयो। नाथाय मोजां मावनायखौ फोरमायोब्ला जे जोंनि राजनितिकआ गाहायाव थांगोन बे माब्लाबाबो जाया। दिनैहाय बिथाङा 17 बोसोर डिपुटि चिफ हिसाबै सरकाराव थानानै खामानि मावबोदों। नाथाय मोजां मावब्लाबो मोनसे समाव जेननाया फैयो। थांनाय 2020आवहाय बिटिसि इलेक्सन जादोंमोन। दा खाम्फानि थाखायहाय बे मोनसे जेननायनि मोनसे परिबेस फैदोंमोन आरो दा बेबायदि सिटुवेसन फैनायाव बिथाङा मोजां मावदोंब्लाबो जेननो गोनां जादों। आरो दानि पलिटिकेल सिनारियाथ' बिथांमोननि थाखायहाय बांसिन आरोबाव गाज्रिसिनबाव। दिनैहाय जोंनि भारतीय जनता पार्टीया गोबां गोहोम खोख्लैनो हायो। बे खुगाजोंल' नङा, मावनायनि गेजेरजों। जों दिनै मोनसे समावहाय नुनो मोनदोंमोन जोंनि दुखिया रायजो राजाफ्रा बेंक एकाउन्ट गैयामोन। नाथाय दिनैहाय बेंक एकाउन्ट मोननो हाबाय। दिनैहाय अरुणदय मोननो हाबाय, PM किसान मोननो हाबाय, बिनिफ्राय उजाला गेस मोननो हाबाय आरो आयुष्मान कार्ड मोननो हाबाय। आरो बिनिफ्राय मोनसे समावहाय जोङो नुनो मोनदोंमोन जोंनि ओनसोलफ्रावहाय दैनि बेबस्था गैयामोन।
दैनि बेबस्थाफ्रा टाउन सहरावल'मोन नाथाय दिनै गामि गामि आरो न'खरै न'खर दैनि बेबस्थाबो सफैगासिनो दङ आरो बिनिफ्राय मोनसे समावहाय जोङो नुनो मोन्दोंमोन टाउन सहराव आरो गोनांफ्राल' कारेन्ट सावनो हायोमोन नाथाय दिनैहाय गोग्लैसोनाय जायगाफ्रावबो कारेन्टफ्रा सावहैनो मोनबाय दा बेफोरबायदि गोबां मावनायनि गेजेरजोंहाय बिजेपिनि जे मोजां बे गोहोम गोग्लैगासिनो दङ आरो जोङो मिथिगौ जे फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बेवहाय बिजेपिया मावनायनि फिथाइखौहाय निस्सय मोननो हागोन सरकार दागोन होननानै फोथायदों नोंथांमोनखौ दा जोङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायाव जों बेखौनो बुंनो हायो जेरैबायदि दा बिजेपि सरकारा मावगासिनो दङ बेखौ नायोब्ला निस्सय सरकार दानो हानाया बियो रोखा नमस्कार भारतीय जनता पार्टी चिरां जिल्लार सभापति हिसापे मैं অসমবাসী তথা চিৰাংবাসীলৈ প্ৰথমে এই বিহুৰ মই শুভেচ্ছা জনাইছোঁ আজি আমি চিৰাং জিলাৰ আমাৰ যি চিৰাং দুৱাৰ মণ্ডল এই মণ্ডলত আমি চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা যিবিলাক বেমাৰী আছিল আমাৰ মানে কিছুমান তেওঁলোকে এপ্লাই কৰিছিল তেওঁলোকক আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা কিছু আৰ্থিক সাহায্য প্ৰদান কৰা হৈছে এইটোৱে কাৰ্যসূচী আছিল আৰু আজি একচুৱেলি আমি এইবিলাক চেকবিলাক আমি তেওঁলোকক ঘৰত দিব লাগিছিল কিন্তু তেওঁলোকৰ বিহুৰ কাৰণে অসুবিধা যিহেতু খবৰে বিহু আছে সেইটো কাৰণে তেওঁলোকে আমাৰ যি ওচৰে পাজৰে যিহেতু আমাৰ এটা জেগাত তেওঁলোকক একত্ৰিত কৰি আমি এইখিনি আজি বিতৰণ কৰিম ধন্যবাদ আমি 20 জনক দিয়া হৈছে আজি 20 জনক তেওঁলোকে আমাৰ আগৰ পৰা চলি আছে আমাৰ জিলা হিচাপত আমাৰ প্ৰতিটো মণ্ডলত আমাৰ তেনেকুৱা চেক বিতৰণ চলি আছে কিন্তু এই মানে এতিয়া আমাৰ আজি 20খন দিয়া হৈছে ইয়াতে তেওঁলোকৰ বেমাৰীক বহুত কিছু বেমাৰী আছিল বিভিন্ন বেমাৰ তেওঁলোকৰ এই বেমাৰবিলাক দিয়া হৈছে যিসকলে চেক লাভ কৰিছে তেখেতক আপুনি কি আহ্বান জনাব যে নিজৰ বেমাৰক তেওঁলোকৰ এটা কথা চাওক এইটো কথা অলপ আগতে আমি ক'লোঁ যে চেকবিলাক তেওঁলোকৰ বেমাৰৰ কাৰণে দিয়া হৈছে তেওঁলোকৰ এতিয়া তেওঁলোকে সেই চেকবিলাক মানে পোৱাৰ পিছত পইচাখিনি পোৱাৰ পিছত তেওঁলোকে মিছ ইউজ যাতে নকৰে তেওঁলোকৰ যিটো ট্ৰিটমেণ্ট আছে ট্ৰিটমেণ্টখিনি যাতে তেওঁলোকে কৰে কাৰণ চাওক আমাৰ ইয়াতে সাধাৰণতে যিখিনি মানুহ আছে মই দেখিবলৈ পাইছোঁ যে প্ৰতিঘৰ মানে প্ৰতিজন আমাৰ যি পাইছে আজি তেওঁলোকে যথেষ্টখিনি তেওঁলোকে মানে দুখীয়া পৰিয়ালৰ হয় গতিকে তেওঁলোকক এটা আৰ্থিক সাহায্য দিয়া হৈছে চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা তেওঁলোকে যাতে এই পইচাখিনি মিছ ইউজ নকৰি ভালকৈ তেওঁলোকে নিজৰ বেমাৰৰ ট্ৰিটমেণ্ট কৰে সেইটোৱে মই আহ্বান জনাম ধন্যবাদ ভাল লাগিছে আজি এইবাৰে প্ৰথম পালোঁ আগত পোৱা নাছিল এইটো মানে মোৰ বেমাৰ আছে এইটো টকা দি মই বেমাৰটো চিকিৎসা হ'ম ভাল লাগছে কিমান বছৰৰ পৰা বেমাৰ হৈছিল আজি 2 বছৰে হ'ল কিমান টকাৰ চেক কৰিছিল 25,000 बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 0 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन